हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव नैबे स्टेटासखौ नुनानै आंनि गोसोआव साननाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो सानदों। जुदि आंनि बुंनाया सैथोब्ला लाइक खालामनो दाबाव, जुदि नंखायब्ला नोंसिनि जे साननाय बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। नायदो बेवहाय मा बुंदों, रागाखौ हमथा, जोंनि रागाया माबा मोनसे फोजोबस्रांनोल' हायो, गोदानै माबा मोनसे सोरजिनो हाया। नोंगौ, आं बे बाथ्राखौ सैथो होननानै सानो। रागाया सुबुंनि जिउआव जेबो मोजां लाबोना होफैनो हाया, नाथाय रागाया सुबुंनि जिउआव मोजां साननायखौबो फोजोबस्रांनानैसो होयो। बिनि थाखायनो आं सानो रागाया सुबुंनि सुथुर। बिनि थाखायनो जों रागाफोरखौ जाहा थाहायाव बाहायलाबायनो नाङा। रागाखौ जोङो हमथानानैसो सोलिनांगौ, बेसो सुबुंनि गुन। मानोना रागाया गावखौ, गुबुनखौ, मोजां खामानिफोरखौ, खौसेथिफोरखौ सिफायनानैसो होयो। बिनि थाखायनो आं सानो रागाजों मानसिया जेबो मोजां खामानि मावना लानो हाया आरो जिउआव रागाजों मोजां खामानियाव आवगायलांनो हाया। बिनि थाखायनो जोङो रागा दं होननानै जेब्लाबो हमथायालासिनो रागाखौ बाहायनो नाङा। नङाब्ला जोङो बे रागाजोंनो गावखौबो गुबुनखौबो मोजांनिफ्राय मोजांखौ नस्थ' खालामनानैसो लानाय जागोन। बेखायनो जोङो रागाखौ बाहायोब्ला मा जागोन बेखौ जोङो गोथौ मेलेमजों साननो गोनां दङ आरो रागाखौ जोङो मोजां खामानिफोराव हमथानानै सोलिलांनांगौ। नङाब्ला जोङो सुबुंनि मोजां थासारिनिफ्राय गाव गावनो जेब्लाबो जायखारनानै थागोन आरो जोङो माब्लाबाबो जौगानाय फारसे आवगायलांनो हानाय नङा आरो खौसेथिनि फारसे माब्लाबाबो आगान सुरलांनो हानाय नङा। बिनि थाखायनो जोङो थांनानै थानायाव रागाखौ हमथानानै सोलिलांनांगौनि गोनांथि दंथारो। बेखिनियानो लोगोफोर, बे बाथ्राखौनो आङो गोसो सिङाव सानदोंमोन आरो आं दिनैहाय नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायना होबाय। जुदि नोंथांमोना आं बुंनाय बायदि मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबाव आरो आं बुंनाया नंखायब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव। एसेनोसै, बाय बाय।